माबा 3 सेसन बे विंटार नङा बाहाय नर्मेलि बारा बिजनेस गैया जोंहा माखासे फान्ड रिफ्रेश जागोन बेखौल' ओमफ्राय माखासे कुइसन जागोन बारा बिजनेस गैया दिनै हेंथा हान्जानि रला माबायदि जागोन हेंथा हान्जा माने बेथ' हेंथा नङा कुइसनाथ' होखायो नालाय 1 घन्टा कुइसन आवार मोनो बाहाय सरकारनि मावनाय बिनि सायाव हेंथानो होनबा पजिसन सरकारनि पार्टियानो होनो MCLAफ्रा कुइसन होनो मोनो आरो दा बिसोर कुइसन होगोन मा कुइसन होगोन बिसोरनि खोथा जाहैबाय दा बेवहाय जोंहाथ' जेबो माबानांगौ खोथा गैया गिनांगौ खोथा गैया जा मावदों जेखौ नांगौ बेखौ होनगोन रिप्लाय होगोन बेनो आरो गोबां नैबे जाख्ल'नायनि सायाव होबाय थादों जाख्ल'नाय मानि दानि जे सरकार BTC सरकार जाख्ल' मोननायनि बे सुबिदाखौ मोनाखै बुंनो थाङोब्ला फैसायानो फैयाखै 2 बोसोर जानोसै दिनै फैसा फैयाखै गेजेराव एसे बे आगोलनि फैसा फैदों बेथ' माखासेया होबाय माखासेया दं जाख्ल' मोननाय बे सुबिदा मोनाखै गोदोफोर जायफोर दा अपोजिसनाव दं बिसोर जाख्ल'दों होनब्ला गावसोर जाख्ल'दों गावसोर मा रोखोम जादों गावसोर मिथिगौ दा जाख्ल'नाय खोथा फैया दावहाय बाइक अनसायगिरिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां क'क्राझार जिडी र'ड एक्सिस बेंक साखाथियाव थानाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांमोननि थाखाय लाबोदों दामाका स्पेशल अफार खम बेसेनावनो नोंथांमोना बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक फाइनान्स खालामना नोंथांनि सिमांखौ जाफुंहोनो हागोन 13,800 रांनिफ्राय जागायना 19,500 रांजों नोंथाङा बाजाजनि गुबुन गुबुन मडेलनि बाइक जेरै प्लाटिना पालसार बायदि गुबुन गुबुन मडेलनि बाइक लानो हागोन बाइकजों लोगोसे बेसेन होनाङालासे मोनफागोन गंसे हेलमेट बाइगिरि बिथांमोना गोरलै राहाजों बाजाजनि फाइनान्स लिमिटेड नङाबा एक्सिस बेंक लिमिटेडआव फाइनान्स खालामनो हागोन गोबांथार फोरमानलाइफोर गथायनो गोनांथि गैया खालि फट' गांसे पेन कार्ड आधार कार्ड भटार आइडि आरो सोलिबाय थानाय मोब्लिबनि बिल होयोब्लानो बे सुबिदाखौ लानो हागोन गोबां मिथिनो थाखाय 8473883986 03661270550 9957644326 आव फन खालाम